बाहाय सोरबा आखाइ गोलाव मानसि दंफैयो नामा थाबैग्रा आखाइखौ दानस'जोबगोन दै खुलुमबाय बयखौबो नैबे समाव माखासे इम्पर्टेन्ट आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोनाय जालायबाय जिहेतु नोंथांमोना बयबो मिथिखायो थांनाय 12 तारिख डिसेम्बर खालि 3.0 अरुणोदयनि स्किम जितु बेखेवनाय बेखौ नोंथांमोना बयबो मिथिदों दा गोबां जायगायावनो दावराव दावसि जादों अरुणोदयखौ सोरबा मोनदों सोरबा मोनाखै सोरनिबा नामखौ दानना होबाय थ' दाबसे जायगायावबो जादों अरुणोदय नाम दानना होनायनि थाखाय गोबां माने आइजोफोरा ब्लक अफिसाव थांनानै दावराव खालामहैदों आरो सोर बेफोरबायदि खालामदों सोर दानना होदों बेनि सायाव धमकी होदों नोंथांमोना जोबजासिम नायलांब्ला बुजिगोन जों बुजिनो हाया नंगाबा होनबाय जोंनाव गासिबो थालांखायाखै जों हरजोब्बाय डिसियाव थांदों नै जोंबो थिखोबाय जोंनाव जे एखम्बा बेखौ थिखाबा बाहाय सोरबा आखाइ गोलाव मानसि दंफैयो नामा थाबैग्रा आखाइखौ दानस'जोबगोन दै बे हिनजावफोरनि माबासो जोंनाथ' बिदि गैया जा होफैदों बेखौ लाखिबाय जेनेबा बेबायदि जानो मोना एक्सेल हरखाजोबनाय बे बुस्थुआ एक्सेलसो हरखाजोबबावनाय एक्सेल हराखै होनदोंना बियो मानो हराखै जाखो एक्सेल जोंनो फुनानै लाखानायानो दङ एक्सेला जोंनि सिगांनि फुराना एक्सेलानो दंजोबखायो हरखानायखौ जों जिर'सो खालामनानै लाखिदों बे हाबजोबगोन मानो हाबा जानो बे गिरावलाय बोरै बे सेंग्राफोर दं सोग्राफोर नाम सोग्राफोर सेंग्राफ्राबो जों खबर मोनजोबखाबाय बिसोरखौबा जों मावनांगौबासो लेंहरखायोनो दा मावनांगौआनो गैखाला जोंखौ मानो लेंहरनो बिसोरलाय जाहरखाबाय बिसोर जेखौ 4 लाखनि बारा जाखाबायनो बिनि हरनायनि माबायानो जाजोब्बाय होनबा बै गोजामखौ दाननानै गोदानखौ सोजोब्बाय बे दानि सरखारनि मानसिफ्रा जागोन ना गोदान मोनैनि फैदों जा गोदान मोनैनि फैदों गारजानानै दोननाय खोनाबाय सेराव जिरायफ्राव मानसि दंबा जों माथो हानो बे मानसिखौ जोंनो नांगौ दा जों बुंला गनाय नङा गनाय नङा बे मानसिखौ नागिर जोंनाव हाया जों हाया बिसिनि मानसि दा लांफिननांगौ होननाया नुवाखै नों मा जोंथ' जेबो बुजाबसो मा होनदों माखौ फनखौ लांफिनांगौ लिस्टखौ लांफिननांगौ ना मा होनखो बेखौ सियारमोन नामा जा हरनाय लिस्ट सिगाङाव मोनसे जेनेबा गोदान गोजाम लानानै जा मोनसे लिस्ट दङ दानि हाबनायखौबाबो हाबैखौबाबो फुराना जा दं बेखौबो लाखाजोबनानै एक्स हरफिननानै गावसिनाव गाहाय लेभेलाव मा पलिटिक्सआ माबा गैया बे खोथा खोनायबाय बे खोथा खोनायबाय जोंनि हात गैया भाई गाहाय लेभेलाव मोजां मोनदों आं खोनाबाय थारैनो नोंथांमोना नुबाय आइजोफोरा माबायदि खुद्रि सालायदों अफिसाव थांनानै स' जितु अरुणोदय स्किम बेखौ अनलि फर जोंनि आसाम स्टेटआल' होयो बेखौ आसाम गभर्नमेन्टआल' होयो बे स्टेट गभर्नमेन्टनि स्किम बे सेन्ट्रेलनि नङा दे बेखौ जोंनि आसामावल'सो मोननाय जायो आसामनि थागिबिफ्राल'सो थ' 3.0 जितु स्किम अरुणोदय स्किमनि जितु सार्भे खालामनाय बियो थांनाय इउपिपिएल गभर्नमेन्ट थानाय समावनो बे जादोंमोन नाथाय बिटिसिआव इलेक्सन जाखांनायनि उनाव ना बिपिएफ गभर्नमेन्ट फैखांनायनि उनाव बे आरो गोदानै थिसननाय हाबाफारिया जादों आरो दा बेवहाय सेलेक्ट खालामनाय माखासे सार्भे खालामनाय जितु खामानिया जाफिनदोंमोन बै समावनो कमिटि माखासे दानानै होखादोंमोन गभर्नमेन्टनिफ्राय बिपिएफनिफ्राय इउपिपिएलनिफ्राय बिजेपिनिफ्राय बा मोनफ्रोमबो पार्टिनिफ्राय सासे सोद्रोमा बेहाय माने सेलेक्सन कमिटि दानानै होखादोंमोन दा बे अलरेडि सार्भे जाखांबाय आरो अलरेडि लिस्टआबो जानानै फैखाबायमोन
फाइनाल लिस्टबो ओंखारखाबायमोन नाथाय इलेक्सननि उनावसो बियो माने थाद'नाय जादोंमोन दा बेखौ रिसार्भे खालामफिनदोंमोन आरो सेलेक्सन गोदान खालामफिनदोंमोन दा बेयाव बिटिसि गभर्नमेन्टआ दा गोदान गभर्नमेन्टआ बेखौ किसुमानखौ दानलांदों आरो किसुमानखौ दोनदों दा बे बाथ्राया ओंखारदों आरो जानांगौ जायफोरा सिगाङाव मोनबाय थायामोन बेसखौ माने थिसननानै जायफ्रा मोनबाय थायो दा बिसोरखौ माने डिलेट खालामदों दा बेवहाय माने गोसो बायदिबो सोनो हाया अरुण'दय स्किमखौ माने गोसो बायदिबो सोनो हाया बेवहाय माखासे लिमिट हरखादों गभर्नमेन्टआ आसाम गभर्नमेन्टआ बे लिमिट मथेसो बेयाव जेसांखिनि जानांगौ 4 लाख बा 4 लाख बेबायदि लिमिट जाहैब्लानो बिथां किसुमानखौ मोनखाला बे हिसाबाव दानि जिथु गोदान गभर्नमेन्ट बे माखासे जायफ्रा ग्रासरुट लेभेलनि मावथिफोर थायो कमिटिफोर थायो सेलेक्सन कमिटिफोर थायो बैसोर एसे गोरोन्थि खालामदों जानांगौ सोरनिखौबा माइनास खालामबाय सोरनिखौबा प्लास खालामबाय दा बेफोरबायदि जाहैनो हागौ बिनि थाखाय गोबां जायगायावनो बेफोरबायदि थासारिखौ नुनो मोनदों आरो बेबायदि जानायखौ जों नुनो मोनदों माने किसुमाना हाबदों किसुमाना हाबाखै दा बेयो 2025नि 12 डिसेम्बराव सोदोंमोन नालाय बे माने गासिबो मोनजोबाखै सोरबाया मोनदों सोरबा गोदानाबो मोनदों माने नाम गैयैया सिगाङाव गैयैया गोदान लिस्ट हरनायाबो मोनदों आरो किसुमान मोनबाय थाग्राया बेखौ मोनाखै दा बेफोरबायदि थासारिया जादों आरो दा बिनि सायाव गभर्नमेन्टआ मा राहा लायो उनावसो मिथिसिगोन थ' नोंथांमोना मा फोरमायनो सानो कमेन्ट सेक्सनाव थाङा कमेन्ट खालामना फोरमाय